आगै आबै नों गेलेनानैसो दंबाय दङ दाबो स्कुल थांनांगौ आबै स्कुल थांनांगौ जल्दि जल्दि ओंखारहैदो थां आबै थां गेलेनाया देरसिन नङा आबै फरायनायासो देरसिन फरायनानै लाग्रो देनां मानसि गिदिर जाबा बेसेबां गेलेनो हागोन सिगां फरायनायखौ गिदिर खालामग्रो दे आबै दे थां सना थां गेलेनाङा थां स्कुलाव थांनो ओंखारहैदो थां दा फैनानै गेलेफै थां ओहो आबै नोंखौ खनबेसे बुंनांगौ आङो स्कुल बन्द होदों जोंनिया मैयाबो बुंदों आङो जोंनि स्कुलनि थिङानो बारजों दाखालि बिरखारजोब्बाय बेनिखायनो स्कुल बन्द होदो होनना बुंखाबाय बे आबैया बावबाय थायो अ नंगौथ' आरो ओइ आबै बावगारदों आं नोंनि आबैया बुरैबाय नालाय गोसोआवनो थाथारला दे गेलेदो दे आगै सना जोंहा गेलेनोसै ना नों थाखोमागोन ना आंखौ नागिरगोन नोङो आबै आं नोंखौ नागिरगोन हा आंखौ आबै होनदों नों मानो ओइ सोमला आंखौ नों आबै जाया आंखौ नों दिदिसो जायो नङा नों दिदि नङा नों आबैसो आंबो नोंखौ आबैसो जायो सोमला नों आंखौ दिदिसो जायो आबै जाया दिदि होन आबैयासो आंखौ आबै होनो दा नों आबै जाया दिदि होन दिदि आबैसो नों आबै आं नोंखौ आबैसो जायो नैलै आंजों बांद्रायखौबा सोलियालै गथ'आ दिदि होनब्लाबो आबैसो होनबाय थायो गेलेयाबा बे गथ'जों आंखौ बुदों आबैया बुदों मा जाखो बे गथ'आलाय बाबा ओइ नोंखौ सोर बुदों मामा आंखौ आबैया बुदों आबैया खावलायाव बुदों आंखौ आबैया नोंखौ आबैया बुदों नोंखौ आबैया खावलायाव बुदों आइया आंनि गथ'खौ बुदों आंनि गथ'आ मा दाय मावदों दे आंनि गथ'खौ बिदि बुदों बियो इसाखौबालाय माथो साखि जाहां अनोलाय आंनि फिसाखौ बुदों आरोना आं बोरैनो थायाहाय होथारगोनहाय नांलायथारगोनहाय आङो आंनि फिसाखौ आखाइ थिखोदों सोमला नों बेयावनो जिरायनानै था आबैया नोंखौ बुदों ना आबैखौ रायनानै फैनि आङो दै नों बेयावनो था दै जेरावबो थांनो नाङा बेबायदिसो आरोना आइनि गियाना आंनि सिगाङावबालाय माथो आबौ सना अननायानो दिन्थिनायानो नायजाया ओमफ्राय आं गैयाब्ला आंनि फिसाखौ बेबायदि बुखोमायो आरोना रना आंनि फिसाया मा दाय मावदों बिनि आयै बाल बुरैया आंनि फिसाखौ बुसे बुनानै बबेयाव थाखोमाहैखो बेलाय दा रागा जोंनांगौबा बाराबा आइसाय गाबज्रिनाय नंगाराहाय आङो बुरै होननासो लिंगारगारगोनहाय आं आरो बे सासे बेखौबो नायनोनो हाला आङो मानो फैफ्लाङां बे लामाथिं बेखौसो लोगो मोनलायबाय जारौ आरो नों सासे नोंखौ खनबेसे बुंनांगौ आङो नों आंनि फिसालाजों थानो गियान दङ ना गैया हो आंनि फिसालाया गेलेबाय थायो आंनि फिसालाजों थानांगौ ना थानाङा नोंखौ आं खनबेसे बुंनांगौ नोंनि फिसाया दायो आखायाव लाजाबाय थानाय गथ' नङा नहय थाबायनो हाबाय खारनो हाबाय जानो हाबाय रायलायनो हाबाय अब्ला आं बेजों मा खालामनाय थाफाबाय थानांगौ आंहा खामानि गैया नामा गुबुन मा गथ' नायनायनि खामानिया बेसेबांल' नामा आरो गैबावलिया देरबाय होननानै गथ'खौ नायनायनि दायित्वआ जोब्बाय नामा आंनि फिसालानि सेराव जल्दि थां आरो दिनैनिफ्राय आंनि फिसालानि गेलेनायाव थाफाबाय था सोर बुयो सोर बुवा आंनि फिसालाखौ नोजोर हो आरो आंनो खोन्था
रलै नोंनि फिसालाखौ आंनो बुगोन माथो मोनदों ना बाबा बेरेया हनै देरबायथ' हाननांसिगोनसो नङाबा बिरग' लांजोबसिगोन माथो मोनजानायखौनो नङा सम जाथ'वाखैदांलै आयै फिसा गैथ'वादां बारा गोबावानो जायाखै माथो बेरेया बा हालुनाया एसे सम नांबावगोन बारा गोबाव थायालै बेरेफोरा दे अलंबार सानैजों हाननोसै दंब्लाबो गैयाब्लाबो आयै आयै नै बिहामजो नों बेरे जायोना जाया हनै बेरे हाननो नागिरदों बिखौ बुंग्रोलाय नों आंनि फिसालाखौ मा दायनि थाखाय बुखो जोमै आइया बाबुखौ मानो बुनांगौ जाखो अलंबार हर नों साइथो नों जेबो मिथिया आंनि फिसालाया मा दाय मावदोंमोन नोंनि आंनि फिसालाखौ बेबायदि बुनानै सिगाबनानै नों बेयाव खारखोमाना थाफैदों जे बिहामजो आं आबौ फिसाखौ बुवाखैथ' नों बुवाखै होननानै बुंफ्लाबाबो आं फोथाया मानोना आंनि फिसायानो बुंथारदों आबैया बुदों होननानै बुबायानो दे जेनेबा बेखौनो नोंहा एसेबां बेबायदि आइजों गसंथाबनानै बुंनांगौ जाबाय सिरि था नोङो नोंनि फिसाजोखौ बुवाखै आंनि फिसालाखौसो बुदों नों नोंनि फिसाजोखौ बुबा माबोरै मोनगोन आं जेबो मोना बहाथो मोनखानाय नङा दा जेबो मानो होनोब्ला आइयाथ' नोंनि फिसाजोखौ बुवाना अनोसो नोंनि फिसाजोआथ' सना आंनि फिसालायासो हांगार नै बिहामजो आं बुवाखै आबौ फिसाखौ आरो सोरबा सासेया सना सोरबा सासेया हांगार बिदि नङा आंनि गोरबोआव गासिबो समान थगायदों फिसालाया दायो खाथियाव दङ नालाय बेनिखायनो थगायदों फिसालानि सिगाङाव गोदै गोदै बुंदों जोमै फिसालानि खोथा लानानै आइखौ मानो बिदि रायखो अलंबार नों मानो बिदि बुंदों नोंनि आंनि फिसालाखौ आइया बेसेबां बुदों फिसाया एसेबां होख्राव होख्राव गाबगासिनो नों बिदिसो बुंबाय नङा जोमै बे गोरोन्थि जादों नोंनि बिदि मावनाया गोरोन्थि जादों गथ'फोरनि खोथाखौ लानानै माब्लाबाबो बिमा बिफाया बेबायदि रागा जोंनो नाङा मिथिगौ ना गथ'फोरा जुदि सोरखौबा बुदों होननानै बुङोब्ला बेखौ दों दों फैनानै रायफैनाया मोजां नङा मिथिगौ बिदिया गथ'खौ गाज्रिसो खालामनाय जायो बिदि खालामनो नागारै नोङो गथ'खौ बुजाय अब्ला गथ'आ मोजां जागोन औ बिहामजो गथ'फोरनि खोथाखौ लानानै बेबायदि खालामनाया नोंहा मोजां जायाखै गथ'फोरहा गोबां सर' दङ माब्लाबा नों सोङोब्ला बुंगोन बियो मोनजाब्लाबो मोनजायाखै जाब्लाबो जायाखै होदोंब्लाबो होआखै होननानै गथ'फोरा बेबायदिनो बुंखायो आरो जुदि बियो माब्लाबा हारसिं गोलैनाय समाव सोरबा सोङोब्ला बियो बेबायदिबो बुंगोन आबौआ नाख्लायदों आबैया नाख्लायदों आबौआ नाख्लायदों सोरबा सासेखौ नङा सोरबा सासेनि मुं लानानै बियो बुंखागोन अब्ला नों बेफोरखौबो फोथायगोन नामा बिहामजो नै बिहामजो नों जेरै दों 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 फैनानै आंखौ बुंफैदों बेबायदिनो जुदि सोरखौबा मालाबाफोर बुंहैयोब्ला नोङो नांलाय खमलाय जाया फिसानि खोथा लानानै बेफोरबायदि नांलायनाया नंगौ नङा बेखौ मिथिया गथ'फोरनि खोथा लानानै माब्लाबाबो बेनिखायनो बेफोरबायदि रायहैद्लाबायनो नाङा लाजिनानै थांबाय दा आयै आं जोमैखौ बेसे फोरोंबावनो बेसे बानजायबावनो बेखौ फोरोङै बानजायै आंसो हायरान जाबायलै आयै आं मा खालामबावनोसो मोनबाय फिसालानि थाखाय बिमाया नांजायो बिमानि थाखाय बिफाया सैनाङो समायदों गोरोबदों बिसोरनि न'खरा ग्रोम ग्रोम समायदों क ख मास्टारा बेदर रायख क ख मास्टारा बेदर रायख न'आव थाबाय थाबाथाय खालि फरायबाय थानाङो आं बेनिखायनो बेमारसो जाफ्लानोसै बेमार जाफ्लाबासो आंखौ डक्टरनाव लानानै थांगोन होमबा उन्दु उन्दु थाबाय थानो मोनगोन होमबा बिखौ जानो थिगसे बिगोन आं र' आं बिदिनो खालाममारखागोन थै आं दिनै बिजाब फरायनो बादों आं फरायला मामाया फरायदों साननायनि र' खोनाहैखायोना बियो माबा माबि रोनावला बायनोसै आं फरायदों साननायनि से नै थाम थिखिनि मोनथाम ब्रै बा द' हिन्जावखौ दालाथ' स्नि दाइन गु हिन्जावखौ लानानै बु खोनाहैदोंना खोनाहैयाखै बे मामाया नुबायना बे फिसाजोनि आखलखौ नुबायना मा जाबावगोनहाय आयु आं बे फिसाखौ मानसि खालामनो हागोन ना हाया जाखो
बिमाया सानसे थाफायाबानो बिनि फरायनाया फाल्तु जाखाथारो आरो। मा फरायगोन दै बियो र' खोनासंनि आं। सिनै थाम थिखिनि मोनथाम ब्रै बा द' हिनजावखौ दालाथ' स्नि दाइन गु हिनजावखौ लानानै बु। ओइ हा बिदिसो नोंनि फरायनाया? मा थिखिनि मोनथाम हिनजाव दालाथ' हिनजावखौ लानानै बु? मा जाखो बियो? नोंसोरनि मास्टारा बिदिनो फोरोङो नामा नोंसोरखौ? जोंनि फरायसालि, जोङो जेब्लायबो फरायसालियाव फैनांगौ। फरायसालियाव जोङो फैयोब्ला फोरोंगिरिनि फोरोंनायफोरखौ जोङो खोनासंनो नांगौ, गोसो होनानै फरायनो नांगौ। आरो देलाय खनसे फरायबावलाय। मा फरायनाय जादों बियो? बिदिथ' आं माब्लाबाबो नुफेराखैनो माथो नों फरायनाय बायदि बिजाबाव। देलाय खनसे फरायबावलाय। मा सिरि जाखो? हा? मा सिरि जाखो? फराय जलि। फरायसालियाव जोङो फैनो नांगौ। फरायसालियाव फैयोब्ला जोङो फोरोंगिरिनि बोसोन मानिनो नांगौ। आरो मामोनथाय बावलायलांबाय। बेनो नोंनि फरायनाया बेनो। आं गैयै समाव उन्दु मा गान खनख्रावबाय थादों नोङो? थिखिनि मोनथाम हिनजाव दालाथ' हिनजावखौ लानानै बु होननानै। हा? आंखौ नुनाय लोगो लोगो फरायफ्लाबायानो। बिजाबाव गैयै लिरनाय गैयैफोरखौनो फरायफ्लाबाय। हा? बिराद जादोंना नोङो? खोनासं गथ', नों बेबायदि फाल्तु खालामबाय थायोब्ला नोंखौ रुवाथि दोननानै जागोन आं, मिथिखा। रुवाथि दोनहरगोन आं नोंखौ दफ्लाफोरनियाव। मामा, आंखौ दफ्लाफोरनियाव दोनहरमारगोन? होमबा आंथ' फरायनो गगोन ना? माब्ला दोनहरगोन मामा? मा होननानै बुंनांगौ बे गथ'खौ? जेबोखौनो बुंनो हाया, जेबो फेजेननो हाया। हाबाब, आयाथ' बुवाखै होननानै बुंबाय, बिसोरसो बुखादोंदां। र'लाय सोंनि आं। मामालै, जोंहानि आगै सोमलायाना आंखौ आबै होननानैल' बुङो। बिनिखायनो दहाय रागा जोंनानै खननै सोबादों आं। बिराद मोजां खालामबाय आरोना नोङो सोबानानै। मारिया नुबादे मा जागोन बेखौ मिथिगौ नोङो? मानो होनबा आबै होननांगौ? आंनि आबैया आंखौ स्कुल थाङा नामा आबै होननानै गाबज्रिबाय। गावहाबो आंखौ आबैसो होनबाय। बियो दायो आगै फिसासा नालाय, जेखौ खोनायो बेखौनो सोलोङो। बेखौनो बुनांगौ जाबाय नोङो। मानो आबै होनांगौ? बिनिखायनो खननै सोबादों आं। बिदिब्ला नोंसोमोन आंनि फिसाखौ बुनाया? बेफोर गासैखौबो सोरांस्रियानो फोरोंदों, नङा होनलाय? आंनि फिसाखौ बुनो नोंनि फिसाखौनो फोरोङाखै होनलाय? सोरांस्रि, आं मानो बुनो फोरोंनो? आङो जेब्लायबो मोजांसो बुंबाय थायो। उन्दै गथ' बियो, बेखौ बुनो नाङा, बेजों मोजाङै गेले, बेखौ नाय होननानैसो बुङो आङो। आं मानो बुनो फोरोंनो? आंहा बेबायदि सभाब गैया, गोसो गैया गाज्रि फोरोंग्रा। बास, बुंफ्लानो नाङा। बिमाया फोरोङाब्ला फिसाया माब्लाबाबो रोङा। नुबाय? नोंनि मारिया मिथिबाय ना? दाना मारिजों गबावगोन नोङो? हा? दिनैनिफ्राय बुखानो नांलासो। आरो जल्दि सिरि फरायबाय था। आरो फाल्तु फरायबावब्ला नोंखौ दिनै मा खालामगोन आं? आंखौ आबै होनबाय नालाय, बेनिखायनोसो बुदों दा आङो। आंथ' बुरै नङाना। गाबबाय थादों माखौबा? सिरि था। साल्ला, नोंनि थाखायनो नोंनि नोम्माया आंखौ सान्ति दोनला, थांना थानो आंखौ गोजोनै दोनला। नोंनि गलाम आं, हो? नोंनि गलाम, हो? नोंखौ आं सानफ्रोमबो लानांगौ? बुजागोनसो नावजों बाराबा। बिमानि देहा फिसानावसो ज' थांगोनबो, मिथिखा गथ', सिरि थाखा। मा जारौ, दुस्त' खालामदों ना माथो? दुस्त' खालामबाथाय बुनानै होखाहाय, बुनानै होखा। उन्दै समनिफ्रायनो शिक्षा होखानांगौ गथ'फोरखौहाय, होमबासो जायो। नङाबा दानि जुगाव गथ'फोरखौ कन्ट्रल खालामनायाबो गोरलै नंला। आयु, सोरांस्रि, मा फोरोंनाय जादों नोङो? हो? मा फोरोंनाय जादों? साना हुआ बेबायदि नोंसोरनि बुंनाय रावफोरानोथ', नोंसोरनि खुगानिफ्राय ओंखारनाय रावफोरानोथ' न'खरखौ गरम खालामगासिनो। आं मा गोरोन्थि बुंखो आयै? आंथ' जेबो गाज्रि साननानै बुङाखैमोन ना। आं बुंदों गथ'फोरखौ उन्दैनिफ्राय दबथायनो नांगौ, अब्लासो हायो होननानै। आंथ' जेबो बुङाखैमोन ना आयै? दहाय सोरबा बुना गालांबायनो।
आंखौसो बुदों होननानै बिमाया बेसां आंजोंहाय दावराव जाहैदों। बेनिखायनो साबधान, खुगा दं होननानै जानला मानला बुंनो नाङा। आयौ आयौ बिदिसो बुंखोमायो नोङो? बुंखोमानोल' नङा आयै, आं गासिखौबो मिथिजोब्बाय, नुजोब्बाय, खोनाजोब्बाय। इसायासो बुदोंनो, इसाया। आरो इसाखौ बुनोबो बिमायानो फोरोंदोंनो। बिमा फिसा पुसुर पुसुर रायलायबाय थानायखौ आं खोनासंहैबायना। बेबायदिसो नों बिहामजो? आं नोंखौ जोबोद गियानि सानदोंमोन।